माने फार्स्ट टाइम सेकेन्ड टाइम लाइभ फैदों आङो। मानो होननानै बुङोब्ला गोबाव जाबायमोन लाइभ फैयैया। आं दाबो खनसेल' फैखादों। दा दिनैनि बे लाइभ स्ट्रिमाव नोंथांमोनखौ बरायबाय आरो लोगोसे जाय बिथांमोनहा आंजों लोगोसे लाइभ स्ट्रिमावहाय सावरायनो गोसो दं नोंथांमोनहा दिनै आङो गिबियावनो निमाहा बिबाय रायजोफोरनिसिम। मानो होननानै बुङोब्ला आङो इन्टारनेट प्रब्लेमनि जाहोनावहाय एकथा टाइम होनाया एकथा टाइमाव फैनो हानाय जायाखै। आङो 14 मिनिट लेट जानाय जादों रायजोफोर। बेनि थाखाय सरि। मिजिंथियो नोंथांमोनहा बयबो निमाहा होगोन होननानै। आप सभी का स्वागत है आज के लाइव स्ट्रीम में। अकानिल 02 हेलो हाय सर। बहुत दिन बाद आज लाइव आया हूँ, तो आज सेकेंड टाइम लाइव है मेरा। टाइम नहीं मिल पाता कभी कभी लाइव आने के लिए। देखेंगे कितने लोग आता है। अभी 4 आया है। तो मेरा रूम पे इंटरनेट का थोड़ा प्रॉब्लम हो जाता है, तो इसके लिए सॉरी पहले से। आप लोग थोड़ा एडजस्टमेंट करके देख लेना। सान्टु बर' बरायबाय दे फंबाय। लेट जाबाय हो फैनाया एसे। आवाजआ फैदोंना आंनिया? आङो माइक होनो बुंदों नै। माइक कानेक्ट खालामदों जाहाथे एसे नयसफोर कन्ट्रल जायो, नङा होमबा? जोबोद गरम, बेनि थाखायनो आङो माबायाखै, मा होनो, फेनबो खिरखि खेवदों, बेनिफ्राय फेन सालायाखै आरोखि। एसे गरमब्लाबो एसे एडजास्टमेन्ट खालामसै। बिरखां बर', बेंगलर थांब्ला मा मा खामानि मोनगोन आरो बेसेबां बेथन मोनगोन? बेथ' खामानिया माने नोंनि रोंगौथिनि सायाव थायो, नङा होमबा? सिगांग्रो फैनायावहाय दा सिगाङावहाय माने सेलारिया खम जागोन। दा नों मा लाइनावहाय मावगोन बेनि खोथा थाबाय आरोखि। आरो नों जेनेबा सोरजों कन्टेक्ट खालामदों, कन्टेक्ट खालामनानै जायजों रायलायदों बियो बेसेबां रायलायना होनो हायो, स्टार्टिं पेमेन्टआ बेसो आरो। फैनो हायो, जेबो नङा, नाथाय सिगाङावहाय पेमेन्टआ खम जागोन, सेलारिया। दोस्तों लाइक एंड शेयर करके दीजिए प्लीज। तो आप सभी का स्वागत है आज के लाइव स्ट्रीम पर। तो मैं थोड़ा लेट हुआ है, 1 बजे टाइम दिया था, तो मेरा इंटरनेट का थोड़ा प्रॉब्लम हो जाता है रूम में, कभी 5G कभी 4G, इसकी वजह से ऐसा हो जा रहा है। इसके लिए लेट हुआ, तो इसके लिए सॉरी मांग रहा हूँ सबसे। आवाज आ रहा है ना दोस्तों? खोनादोंना रायजोफोर? अन्नानै कमेन्टआव फोरमायहर खनसे आंनि आवाजआ फैदोंना फैयाखै। खोनादोंना? दे, थेंक इउ बिरखां बर'। अ, 10 जन जाबाय, 10 मेंबर आ गया है। लाइक करके देना फ्रेंड। मिक्सअप, इसमें मिक्सअप आएगा, तो कोई हिंदी बोलने वाला भी आएगा और बोरो, ज़्यादातर मेरा हिसाब से बोरो लोग आएगा, तो बोरो लोग के साथ बोरो बात करेंगे और हिंदी में बात करने वालों से हिंदी में बात करेंगे।
थिगैना दोस्त रायजोफोर जायफोरा बर' रायलायो बिथांमोनजों बर'नि ओरैनो रायलायनोसै नङा होमबा आरो हिन्दी रायलायग्राफोरजों हिन्दीनि रायलायहरगोन ट्वेल्व मेंबर अभी ज्वाइनिंग है लाइव पर तो प्लीज सभी लोग कमेंट करके देना पता चल जाएगा आप लोग कौन कौन है और कहाँ से है ये भी बता देना प्लीज नोंथांमोनहा बबे बबेनिफ्राय दिनैनि बे लाइभ स्ट्रिमावहाय जइन जाफैदों अन्नानै कमेन्ट खालामनानै हर जाहाथे आंबो मिथिनो हायो आरो लोगोसे लाइकबो खालामनानै हो रायजोफोर 3 लाइकल' जादों दाबो रायजोफोर बड़ा आइडिया गया है ज्यादा आइडिया नहीं है मुझे लाइव करने के लिए लाइव में बात करने के लिए तो पहली बार सेकंड टाइम है रोज आते रहेगा तो थोड़ा एक्सपीरियंस हो जाता है बरायबाय दे रायजोफोर गासैखौबो मिजिं बसुमतारी हारिमु ब्लग इउटुब चेनेल मा ओंख्रिमोन सार ओंख्रिया दिनै बेदरमोन हो अमा बेदर लाबोदोंमोन जाखांबाय आङो साइलेंट एक्शन हेलो बिरखां बर' गसाइगावआव फुरा अखा आदा मोजां दे अखा हाथों दे मानि माइ गायनांसिगौ नङा होमबा जोंनावथ' गैया बेंगलरावहाय अखायानो माने हादों अबेबा अबेबा जायगायावहाय जों थानाय एरियायाव दाख्लै एसे हादोंमोन बिनिफ्राय गैया जेसेबां फैदों माने मिजिंथियो नोंथांमोनहा इउटुबारानो जोब नङा होमबा बयबो सोरबाया गिदिर इउटुबारबो जानो हागौ नङाबा आं बादि फिसासा इउटुबार जानो हागौ नङा होमबा रायजोफोर दे गोजोननाय थादों बयनिसिमबो लाइक खालामनायनि थाखाय मिजिं बसुमतारी इन्टारनेटआ एसे प्रब्लेम जायो माबोरै खुंखो सार बैसागु मिजिं बसुमतारी माने जोङो मोजाङै मोजां खुंदों लाइभआव आंना एसे इन्टारनेट प्रब्लेम जागोन हा दा आङो दिनै मोनसे खुसियावहाय लाइभ फैदोंमोन रायजोफोर बेखौ दा एसे रायजोफोर फैबावोब्ला खोन्थानोसै दसे नेलायबावदिनि नङा होमबा नोंथांमोनहा गासिबो इउटुबार जोब ना रायजोफोर नैबे मिजिं बसुमतारी हारिमु ब्लग बेबोथ' इउटुबारखा नङा होमबा बिरखां बर' साइलेन्ट एक्सन बेनिफ्राय सान्थु बर' जाखांबाय नामा सार जाखांबाय आङो मिथिसार वाइटि जाखांबाय सार मिजिं बसुमतारी आंबो थांनो सानदोंमोन नाथाय
जायासै आंबो मालर सरि रायजोफोर आङो एसे ओंखारलांदोंमोन मालरनिफ्रायबो फैदोंमोन दाख्लै गोदान गोदान मेम्बारफोर नेटानो बिराद प्रब्लेम जादों मा नाम जाखो नामकिन बड' ब्लक नापकिन बड' ब्लक बेंगलराव मा खामानि मोनो रा ब्रादार कम्पिउटार अपारेटर आरो कम्पानि गिदिर गिदिर सिकिउरिटि खामानिफोरा बोरै जायो आदा बेंगलरनि माखासे खामानि बागै एसे बुजायना हरलाय थांनो सानदोंमोन औ मोनो खामानिखौ हा माने खामानियाथ' बेंगलरावहाय जोबनो गैया हा खामानिजों खामानि मिथिसार वाइटि नेट प्रब्लेम सार नोंनिया औ नेटआ प्रब्लेम जागासिनो दङ बेंगलरावहाय खामानिखौ मोनो हो खामानिया गोबां दङ नाथाय नों सोरजों रायलायना फैदों नोंनि चेनेलासो नङा होमबा पेमेन्ट रायलायना होनाय मानाय बा माबायदि नोङो कम्पिउटाराव जेनेबा मबेहाय रोंगौ बा मा खामानियाव मावगोन नङा होमबा कम्पिउटार अपारेटराथ' जेनेबा अपारेटर गासिबो कम्पानियावहाय दा कम्पिउटार नङाबा जाखाला नालाय गासिबो खामानिया कम्पिउटारनि थ्रुयैसो जाखायो अफिसियेल खामानिया दा बेनिखायनो मोजां मानसिजों रायलायनानै फैजायो जेबो नङा न' प्रब्लेम बिनिफ्राय मोजाङै खबर लानानै फै जाहाथे थगायजाया गोबां थगायग्राफोर दङ दा बेंगलराव मानो होननानै बुङोब्ला खामानि होगोन होननानै बेंगलरावल' नङा मोजाङै माने रायलायनानै फैबानो जाबाय बिरखां बर' आदा नोंनि थ्रु खामानि जागोन नामा आंनि थ्रुयै माने आङो खामानिखौ प्रभाइड खालामनो एसे उसुबिदा मोनो हा माने आङो दा आफादाव दं हिसाबै खामानि प्रभाइड खालामथ'वा माने दा आङो बेंगलर बड' वेलफेयार एस'सियेसननि बर्तमानाव सेक्रेटारिथ' नालाय दा माने आङो खामानिखौ प्रभाइड खालामा आरो मोनगोन खामानिखौ मोननाया नोंथांमोननि एरियानि सोरबाफोर दंफैयोबा बा सोरजोंबा कन्टेक्ट दंबा बिथांमोनजों रायलायबानो जाबाय खामानियावथ' आङो गोबां सेंग्राफोरखौ लाबोबाय गोदोनिफ्रायनो लाबोबाय सोफैबाय ओमफ्राय एसे दा बानाय मोनबाय आरोखि रिक्स लानो बिराद माबा जायोना गासिबो नायजोबनांगौ जायो एनि प्रब्लेम बेनिखायनो आङो दा बे खामानिखौ दोनथ'दों अब्लाबो सोरजोंबा रायलायना फैनो हागोन नोंथांमोनहा बेवहाय आहा जेबो बुंनांगौ गैया बयबो फैनो हायो जोंनावहाय जेरावहाय आसामावथ' खामानियानो गैखाया नङा होमबा फैजायो जेबो नङा हा बेनिफ्राय मोजां कन्टेक्ट खालामनानै फै आरो जाहाथे इयुनावहाय प्रब्लेम जाया फैनायनि उनावहाय जाहाथे खामानिखौ मोनफैयो सोरबाया फैनानै खामानिखौ मोनफैयाना बेफोरबायदि जायो सफैखांनायनि उनाव थगायो बेनिखायनो मोजाङै रायलायनानै फैबानो जाबाय दे 16 मिनिट नाइटआवसो फैनांगौमोन डेयाव फैनानै बिराद जाबाय माने नाइटआवसो फैनांगौमोन आङो इन्टारनेटआ बिराद प्रब्लेम जाबाय आं नैबे नापकिन बड' ब्लकनिखौ आं आरो एसे खोन्थाहरबावनि गेदेर गेदेर सिकिउरिटि खामानिफोरा बोरै जायोरा आदा माने सिकिउरिटियावहाय नोङो डाइरेक्टलि फैनानै जुदि नों मोजां फरायनाय दङबा नोङो माबायाव मोनगोन नङा होमबा जेनेबा सुपारभाइजारफ्राव मोनगोन बा नोङो फिल्ड अफिसार नाथाय फिल्ड अफिसार मोननो थाखाय नोङो भाषा रोंनांगोन बिनिफ्राय जायगाखौ मिथिनांगोन नङा होमबा एरियाखौ अब्लानो मोनगोन आरोखि दिनैनि जोबोद प्रब्लेम होनलाय आदा
दैनि सरि दैनि जोबोद प्रब्लेम होनलायदा दैनियाथ' प्रब्लेम अनेक जायगायावहाय दा माने गोदोनि बायदि नंला गोदोसो बिराद प्रब्लेममोन दा मोनो फ्राय दैखौ मोजां रुम लानांगोन आरोखि नायनानै लानांगोन दा दैया एसेबां मानि नंला गोदोनि बायदि मिजिं बसुमतारी हारिमु ब्लग दैनि फारसे आं एसे खोन्थाहरबावनि माने लोंनायनि थाखाय बायनांगोन नङा होमबा बायनानै लोंनांगोन 25 लिटार्सआवहाय नोङो माबा थायो दै सोनानै हरग्रा थायो 10 थाखा बा थाइबा बिनिबो मोनो आरो जुदि नोङो माबा रिटेलाराव बायनांगौबा 25 रुपिस बा 20 रुपिसनि मोनगोन 20 लिटार्स बेवहाय 25 लिटार्सआव जेबो हगारनाय जाया सार आरो आंना मोनसे प्रब्लेम जाना दं आंना मोनसे प्रब्लेम जानानै दं मानोना फेसबुक प्रफाइल पेज खुलिदोंमोन नाथाय स्टारानो गैया मा प्रब्लेम अन्नानै फोरमायहर दा स्टार फैयाखैब्ला स्टार जुदि नोंनो नांगौब्ला स्टार फैयाखैबा नोंनि फलोवार्सआ बेसेबां बेनि सायाव जायो नङा होमबा दा 500 फलोवार्स जानांगोन बिनिफ्राय नों माबायदि कन्टेन्ट होदों नोंनि अरिजिनेल कन्टेन्ट आपल'ड खालामनांगोन नङा होमबा बिनि उनावहाय नोङो लाइभबो फैनांगोन लाइभआथ' नोङो हायोब्ला सप्तायावहाय खननै बा खनथाम फैनांगोन आरोखि फेसबुकनि फारसे जुदि रायलायोबा फेसबुकआव लाइभआ मोस्ट इम्परटेन्ट लाइभनि अनगायै खामानि जाया फेसबुकआव लाइभ फैथारनांगोन मानो होननानै बुङोब्ला नङाबा आनअरिजिनेल कन्टेन्ट फैगोन नोंनि कन्टेन्ट खाबाबो आरो हानायमानि अरिजिनेल कन्टेन्टखौ आपल'ड खालाम लं भिडिअ ओमफ्राय रिल्स स्टोरी बेनिफ्राय फट'स आपल'ड खालाम टेक्सटफोरबो लेट बेनिफ्राय आरो हायोबा लिंकफोरबो शेयार खालामजायो माबाफोर मोजां खिन्थु फ्रड जिनिसखौ खालामनाङा हा बेनिफ्राय सेक्सुयेल कन्टेन्ट जेनेबा बेनिफ्राय धोरोमखौ बखिनाय बेफोरबायदि भिडिअसफोरखौ दालाबो बुलाय सोलायखौ सोरखौबा बुनाय सोरखौबा माबा मोनसे रायनाय बेफोरबायदि दा खालाम आरोखि हा नङाबा फेसबुकआ बिराद स्ट्रिक्ट इउटुबनिफ्रायबो खरासिनसो मोनो आङो गस्ट लाइट अके फरायबाय दे फंबाय खोथा सावरायनो सानदों दिनै फेसबुकनि फारसेबो गोबां सावरायगोन आरो माने जाय माखौ कमेन्ट खालामो आं बिनि फारसे रिप्लाय होनो नाजागोन आरोखि फेसबुकआवहाय बिराद स्ट्रिक्ट जायो नालाय दा बिनिखायनो आरो नों पेजनि खोथा बुंदों ना प्रफेसनेल टार्न अन खालामनायनि फारसे बुंदों जुदि नोंना प्रफेसनेल फुराना प्रफाइल बा हा बाहाय अनेक रोखोमनि नों भिडिअसफोर आपल'ड खालामो बा फट'सफोर नङा होमबा मालायनि फट'स भिडिअस जे प्रफाइलाव आपल'ड खालामो बेहाय बे प्रफाइलजोंनो जुदि पेज खुलिदोंबा फेसबुक पेज खुलिदोंबा बे माब्लाबाबो नोंनि प्रफाइला थिग नङाबा फेसबुक पेजआ मनेटाइज जानाय नङा हा आं बेखौ क्लियार खोन्थाखाबाय नोंथांमोननो बिनिखायनो नों हायो गोदान प्रफाइल खुलिनानै बेखौ प्रफाइलखौ बै मोनसे फुराना प्रफाइलनिफ्राय गोदान प्रफाइलावहाय लाबोनो हायो आरो मिथिबाय गस्लाइट फंबाय न'आ आसार फैसालासो मारै जाखोब्रा नोंनालाय लिरनायालाय फंबायना फिसालासो साला आंनि बे गस्लाइटआ आंनि फिसाला हा दहाय मिथिसार बसुमतारी मिथिसारबो फैदोंमोन बेबो आंनि फिसाला नैबे मिथिसार वाइटिया बिसोर आंनि फिसालाजोब सानैबो बिसिनावबो इउटुब चेनेल दङ आंनि फिसालाफोरनावबो आंनि फिसाला सानै आरो हा रायजोफोर दा बिसोरबो फैनानै दं लाइभआवहाय मिथिसार वाइटिया बेबो आंनि फिसाला रायजोफोर हा खोन्थाहरबाय आङो नोंथांमोननो माने फेसबुकआ बिराद मा होनो फेसबुकआवहाय मालायनि जुदि कन्टेन्ट आपल'ड खालामबा डाइरेक्ट नोंनावहाय आनअरिजिनेल कन्टेन्ट फैखागोन मानो होननानै बुंबाय इउजार्सआ गोबां दं फेसबुकआव ना बेनिफ्राय सोरबा सासेयाथ' आपल'ड खालामखायो नङा होमबा बेनिखायनो अरिजिनेल कन्टेन्टफोरखौ आपल'ड खालामनो नाजानांगौ आरो नोङो लाइभआथ' फैथारनांगोन बेनिफ्राय 60,000 मिनिट वाच टाइमखौथ' फुरा खालामनो बिराद गोब्राब जायो रायजोफोर दा नों जुदि कन्टिनिउ फट' भिडिअस
टेक्स बायदिसिनाखौ कन्टिनिउ नोङो जुदि 1 मान्थ मास मोनसेसो कन्टिनिउ खालामबाय थायोब्ला माने नोङो नैबे माबाखौ मोननो हागोन आरोखि थाबनो बनास नङा होमबा बनास बिनिफ्राय एड्स अन रिल बनास मोनोबा मोजां खामायनो हायो आंबो मोनफेराखै बनासखौ गोबां खामायो बनासनि गेजेरजों मानसिफ्रा एमटि बसुमतारी ब्रन्थाया फिसालाया बुरखाथार नामा आंनोबो सासे हरदो फिसालाया ब्रन्थाया फिसालाया बुरखाथार नामा आंनोबो सासे आङो सर्टखौ बारा फरायरोंलै रायजोफोर सरि हा जिखुनु जाया नोंथाङा कमेन्ट खालामफिननो हागोन सासे हरदो होननायखौ नामा आंनोबो सासे हरदो आं बेखौ मोजाङै बुजियाखै खनसे रि खालामहरफिनलाय रिकमेन्ड प्लिज आङो सर्ट बांद्राय गोजौआव टेरिसआव थाङोबा बिराद मोजां नाङो नेटआ दा नैबे रुम सिङाव मा जायोथाय बुजिनो मोना एयारटेला मोजां नाङो एखमबा थेंक इउ रायजोफोर लाइक खालामनानै होनायनि थाखाय दे लाइक खालाम बयबो आरो कमेन्ट खालामनो दाबावथार मानो होननानै बुङोब्ला लाइभआव फैयोबा कमेन्ट खालामनाया मस्ट इम्परटेन्ट नोङो मानि थाखाय माबा मोनसे सोंनांगौ दङबा सोंहरनो हागोन आरो फिसालाया गोबांथार नामा सासे हरदो आंनोबो सानैल' हो आंना गथ'आ फिसाफ्रा सानै गोबां नङा हो सानैल' दावहारु बसुमतारी आदा माब्रै दं मा ओंख्रि जाखांखो दिनैसो फार्स्ट टाइम लाइभ नुदों बियो आंना सेकेन्ड टाइम लाइभ जाबाय हो आं खनसे फैखांबाय सिगाङाव माने टाइम मोना लाइभ फैनो थाखाय बिनि जाहोनावहाय बांसिन आङो फेसबुकाव फैनाय जायो लाइभआव फेसबुकावहाय फैथारनांगौ जायो हिसाबै फेसबुकाव सम सम फैयो आं नाइटआवहाय हा नैबे इउटुबावहाय एसेबां माने गोनांथि नङा नालाय गस लाइट अके थ्रिडिप आंना फेसबुक इसुआ खाराखै फेसबुक इसुआथ' नोङो माने खारनाय नङा ओरैनो हो माखासे खामानिफोर दं बेवहाय आङो भिडिअ लाबोगोन दे नोंना मा प्रब्लेम बेखौ आंनो WhatsApp-आव हरनानै हो स्क्रिनशट हरनानै हो मिथिबाय अरिजिनेल कन्टेन्ट जादों ना मा इसु जादों नोङो आंनावहाय WhatsApp-आव हरनानै हो आरो हायोब्ला लाइभ फैबाय था बेनिफ्राय अरिजिनेल कन्टेन्ट आपल'ड खालाम लोगोसे नोङो जुदि अरिजिनेल कन्टेन्ट सोरनिबा भिडिअसफोर फट'सफोरखौ आपल'ड खालामदोंबा बेखौ डिलिट खालाम गासिबो खेबसेनो डिलिट खालामनाङा मोनसे आपल'ड खालामबा मोनसे डिलिट खालाम मोननै आपल'ड भिडिअ बा फट'स आपल'ड खालामबा मोनसे डिलिट खालाम आरोखि बेबायदि खालाम आरबि गेमिं बरायबाय दे नोंथांखौबो गोबां प्रब्लेमफोर फैयो माबायावहाय फेसबुकाव फंबाय सासे फरायबाय दं ओंखायनो फैसानि प्रब्लेम जानायखाय खामानि मावनो थांनो सानदोंमोन आरो सारनि नाम्बारखौ लानांगोन मालाबा बायदिबा हर हागौ फन नाम्बारखौ ओंखायनो लानांगोन सार फन नाम्बारा आङो इउटुब चेनेलाव गोबां बार होबाय हा माने नोंथांमोनहा लानाय माने भिडिअखौ ससे नायोना बिनि थाखाय मोना आङो भिडिअनि गेजेर खन्द'फ्राव होद्लाना होयो आंनि नाम्बारखौ अनेक बार होबाय आङो आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ दे नो प्रब्लेम नोङो लाबानो जाबाय एसे उनावहाय आं दा होगोन बेनिफ्राय कन्टेक्ट खालामजागोन दे आंखौ माबा मोनसे उसुबिदा जायोबा कन्टेक्ट खालाम आं हेल्प खालामनो नाजागोन जुदि नों फैनोबा फै खिन्थु नोङो सोरजों रायज्लायनानै फैयो बे नोंनि सायाव थाबाय ओमफ्राय आं खामानिनि रिस्क लानो हाया आरोखि ना आंनाव गोबां खामानि थायो बिनि जाहोनावहाय सारनि नाम्बारखौ खोन्थाहरलाय नाम्बारखौ होगोन आं हो दा दसे थानानै दसे नेथ' अननानै प्लिज
मिथि सार वाइटि आं थांनोसै सार एसे खामानि दं बाय नोंनि थाखाय खामानि गैया गथ'आ मिथिबाय बिरखां बर' आदा बेंगलराव मा जब मावनानै दं आंबो कम्पानियावसो मावो हा बेंगलराव फैनाय मथे कम्पानियाव जब मावनाय नङा होमबा कम्पानियावहायनो बेंगलराव फैयोबाथ' गभर्नमेन्ट जबखौ नागिरग्राया फैया नङा होमबा कम्पानिनि आन्डारावहाय खामानि मोनगोन अनेक मोजां मोजां कम्पानि दं आरो कम्पानि माबायावहाय गिदिर कम्पानियाव मोननो थाखाय नोंनाव चेनेल थानांगोन नङा होमबा जायफोरा मावखानाय बेफोरजों रायलायनांगोन आदा नोंथाङा बेसे खामायखो फेसबुकनिफ्राय खामायनायाथ' गैयालै फंबाय आंबो माने र' आङो दिन्थिगोन हो माबायावहाय भिडिअ लाबोगोन आं एसे उनावहाय माने आं दिन्थिगोन एसे उनाव दा आङो श' खालामथ'वाखै इउटुबावबो खामायाखै आङो फेसबुकआवबो खामायाखै बुंनो थाङोब्ला मिथिबाय खिन्थु आइडिया दङ आंनावहाय गोबांनो माने प्रब्लेमा मारैहायबा मारै जायो बिनिफ्राय आङो रेगुलारलि खालामनो हायाना बबेबा समावहाय माने मा होनो टाइम होनो हाया ओरै फारसे डिउटि थाबाय ओरै फारसे आफादनि खामानि मावनाय जायो बे जाहोनाव बिराद प्रब्लेम जायो मेंग्लिजोबो एखमबा सानफा माने जानाय गैयै हरसे उन्दुनाय गैयै जायो एखमबा जानो ओंखाम जानाय बा माबा मोनसे जानानै थाथ'नोसै दसे बेखौनो गोसोआवनो लाबोनो सम मोननाय जायो एखमबा समावहाय आरबि गेमिं स्टिकार हरदों नङा होमबा आरबि गेमिंआ सोर जाखो बेखौ मिथिनाय मोनबाय आङो दसे थानानै दिनैनि लाइभ फैनायनि माबाखौ खोन्थानोसै आङो माने रायजोफोर आंनि इउटुब चेनेला दा 15K एबाव जाबाय हा बिनि खुसियावहाय दिनै लाइभ फैनाय जादों रायजोफोर रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय गासै आंनि बड'टुब इउटुब चेनेलखौ सापर्ट खालामगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम नोंथांमोन बेफोरबायदि मदद खालामामोनब्ला दिनै आंनि चेनेला मनेटाइजबो जानाय नङामोन आरो दिनैसिम 50Kबो जाफैनाय नङामोन आरो मिजिं थियो नोंथांमोनहा अरायसम हेफाजाब होलांबाय थागोन 50Kनिफ्राय 20K बानायगोन 20Kनिफ्राय बिदिनो बारायलांहोबाय थानानै एसे गिदिर चेनेल खालामनानै होगोनखौ आं मिजिंथियो दा रायजोफ्रा माने मोनसे खालि भाइराल बाल' फल' खालामोना भिडिअसफोरखौ भाइराल बाल' नायो बाहाय एसे प्रब्लेम जायो आरोखि भाइराल भिडिअखौ बहाय खालामबाय थानो मालायनि भिडिअफोरखौ बायो नङा होमबा दा आङो माने बेनिखायनो माखासे आर्निं रिलेटेड बा ससियेल मिडियानि थ्रुयैहाय मारै खालामबा मा जागोन मारैहाय इनकाम फैगोन बेफोरनि सायाव आं बानायनो सानदों नाथाय भिउसफोरा जाया गोसोआव बोरैबा मोनो आरो सिगां समफोरावबो आङो माने आर्निं रिलेटेड बानायदोंमोन दा बेफोरावबो भिउसफ्रानो जायाखै माने बेखायनो एखमबा गोसोआ गाज्रि मोनो आरोखि एसे गोसो गिलिर जायो मालायनि भिडिअखौ आपल'ड खालामना गुरलाब खामाय जायोना आदा फेसबुकआव हागोन हो खिन्थु मनिटाइज खालामग्रो फेसबुकखौ बिनिफ्राय मोजां एडिट खालामनांगोन एडिट खालामनायाव मोनसे मिउजिक आरो भइस नङा होमबा बेहाय बिराद नोजोर होनांगोन बांसिन फेसबुकआवहाय भइसआवहाय बा एफेक्ट मिउजिक एफेक्ट बेफोरावहाय बांसिन हमो हो बेनिखायनो मिउजिकफोरखौ एसे भलिउमफोर साउन्डफोरखौ उन सिगां खालामनांगौ बेनिफ्राय स्पिड एसे बारायना होनांगौ जुदि आनअरिजिनेल कन्टेन्ट आपल'ड खालामबा एडिटिंआ मोजां जाथारनांगोन ओमफ्राय कन्टेन्टआ उल्थां फाल्थां जानांगोन आरोखि एसे उन सिगां आरो सेम टु सेम मालायनिजों सेम टाइम होनो नाङा टाइमा गुसुंसिन बा गोलावसिन जानांगोन आरोखि बेबायदि मोजां एडिट खालामनांगोन दा फट' शेयार खालामनानैबो नोंथांमोनहा आर्निं खालामनो हायो रेगुलारलि फट' शेयार खालाम हा बे आंनि मोनसे साजेसन नोंथांमोननिसिम
रेगुलारलि मास मोनसे खामानि मावलाय दैलि 15-20टा फट' आपल'ड खालाम मोजां मोजां दा जेराव नुयो नङा मानसिफ्रा गुबुननि फट'फोरखौ गुगोलनिफ्राय डाउनलड खालामनानै सोरबा एक्टर एक्ट्रेसनि सोरबा क्रिकेटार्सफोरनि गोबां फट'सफोर आपल'ड खालामो लाइकफ्रानो लाख'नो हायि जायो शेयार कमेन्ट बेफोरबायदि दा बेफोरबायदिखौ खालामनो हायो नोंथांमोनहा माने फ्रि टाइमाव थायो ना नोंथांमोनहा गोबाङानो दा जोंहा टाइम मोना बेफोरबायदिखौ बांद्राय बेफोरखौ खालामनानै जुदि नों रेगुलार कन्टेन्ट आपल'ड खालामबाय थायोबा नोंनो पारफरमेन्स बोनास होगोन फट' आपल'ड खालामनायाव होमबाना मोनफ्रोमबो फट'आव आर्निं मोनगोन नोङो भाइराल जानांगोन आरोखि हा दा नोङो रेगुलारलि मास मोनसे कन्टिनिउ खालामोब्ला बे अट'मेटिकलि भाइराल जालांगोन खनसे खननै साननै सानथाम बा सप्तासे खामानि मावनानै जुदि साक्सेस जायाबा जोंनि गोसोआ बायो नङा होमबा बिदिजों जानाय नङा खिन्थु रेगुलार मोनसे थि थांखि थानांगोन अब्लानो नों साक्सेस जागोन हास्थायनाय आरो नाजानाय बे मोननैबो समान समान जानांगोन मिथिबाय आरो मोनसेया पेसेन्स थानांगोन नेनो हानांगोन नङा होमबा समनि सिगां मोनसेबो खामानिया जाफुंनानै फैया बेनिखायनो समखौ होनांगोन समखौबो नेनानै थानांगोन अब्लानो नों सानसेबाबो साक्सेस जागोन खि जागोन आरो मोनसेल' पेज इउज दा खालाम मोननै मोनथाम पेज इउज खालाम बिरखां बर' आफादनि खामानि मावनानै सम मोना कम्पानियाव माब्ला मावनो सम मोनो आफादनि खामानिया नोंथांमोनहा नुखायो नङा होमबा डिउटिया डिउटि नङा होमबा गावबागाव पार्सनेल लाइफखौ नायनांगौआ जोबोद गोनां नङाबा जों माखौ जानानै थांनानै थानो ना दा आङो खोन्थाहरनोसै आफादनि खामानिखौ नोंथांमोनहा जोंनि भिडिअसफोरखौ नुयोना खालि मोनायावल' बांसिन नाइट ओमफ्राय हलिडे सानडेनि जोङो बेफोराव मावो ओमफ्राय डिउटि गनानै मोनानिल' भिडिअ नुनायानो बेनो जोङो डिउटिया जोंना 5:30 6टायाव गजोबो नङा होमबा दा बे डिउटि सुटि जाखांनानै जोङो हरावनो माखासे खामानिखौ मावनांगौ बायद' जायो नाथाय हरनि खामानिया मोजां नङा अब्लाबो जोङो बायद'आवहाय हरनि समाव मावो आरोखि बेनिखायनो जोंनि भिडिअसफोरा नाइटनि जायो बांसिन क्लियारिटि मोना बेबायदि आरो दावहारु बसुमतारी बेंगालराव मा खालायनाय मावनो साबसिन आदा कम्पानियाथ' बे नोंनि एक्सपिरियेन्सनि सायाव जाबाय दा नोङो जेबो एक्सपिरियेन्स गैया नङा होमबा सिगां फैनाय समफोरावहाय दा नों फैजेननायाव बबे कम्पानियाव जइन जागोन बिनि खोथा आरोखि नोंनि रोंगौथिया मा दं नोंनावहाय बबे कम्पानियाव हाबफैजेनगोन बिनिफ्राय नोङो बाहाय एसे टाइम मावनांगोन एसे गोबाव मावनांगोन खामानिफोरखौ बिनिफ्रायसो इमप्रुभ जालांगोन लासैनो नङाबा हाजार माने लाख खामानि मावग्राफोर दङ नङा होमबा दा मावग्रा सेलारि बुरजा मोनगोन बे नङा नोङो कम्पानियाव फैनानै मावफैनानै बोसोरसे बोसोरनै बोसोरथाम बेफोरबायदि जालांबासो लासैनो सेलारिफ्रा बारायलाङो बेंगालराव मा खालायनाय मावनो साबसिन दै एसे लोंसे रायजोफोर गारमारा फंबाय रायलाय खामानिया गासिबो मोजां रायजोफोर बिनिफ्राय टाइम नांगौ आरोखि दा आङो 16 इयार जाबाय मोनसे लाइनावनो गोबां जोंनि आंनि गामिनिफोर दं आरो गोबां एरियानि मानसिफोर दं नाथाय गोबां सुबुंफोरा मोनसे कम्पानियाव दिदोम मावनांगौ अब्लासो कम्पानियाबो नोंनि सायाव भरोसा थागोन नङा होमबा नोंनि सायाव फोथायनाय थागोन बिनिफ्राय सेलारियाबो फुराना जायोबासो लासैनो इयारलिसो सेलारि बारायो नालाय माने बोसोरावसो पेमेन्ट बारायो बयनाबो दा बेबायदि नोङो कन्टिनिउ मावलाङोबासो पेमेन्टआ बुरजा जाहैगोन बेनिखायनो बेजों लोगोसे दा जायफोरा ससियेल मिडियायावहाय नांथाबनानै दं नङा होमबा ससियेल मिडियानि थ्रुयैहायबो जों बिराद इनकाम खालामनो हायो बुंनो थाङोब्ला इउटुबखौनो लादो जेनेबा मोनसे इउटुब नाथाय इउटुबार जानांगौआथ' गोरलै खोथा नङाना बिराद माने खर' गाज्रि जायो आरोखि गोसोआनो बोरैबा जाजोबो इउटुबारा माने मनेटाइज खालामनो थाखाय ओरैबायदि खस्थ' जायो नङा होमबा जोङो बा बयबो जोंनिल' नङा गुबुन हारिनिबाबो गासैबो माने सोरबाया गोसो थायो नाथाय कन्टिनिउ खालामलांबाय थायोबा नाजानाय थायोबा सोलोंलांनांगोन नोंथ' सिगाङाव रोंनाय नङा होमबा इउटुब चेनेल खुलिनायावबो माबा मोनसे इउटुबनि गासै इउटुबनि सिंनि खोथाफोरखौ मिथिनानै लानांगोन सोलोंनांगोन सोलोंनायजों लोगोसे दैलि भिडिअसफोर
बिराद फन फैयो रायजोफोर बे फन फैबाथाय रिकानेक्टिं जाबाय थायो माने 4G सो जाफैयोना फन फैबाथाय दा जोंनि बर'आवथ' खम ससियेल मिडियानिफ्राय आर्निं खालामग्राफोरा दङ अब्लाबो सानजायो आरोखि जोंनियाव साननो हायो गुबुनफोरावहाय साननो हाला आरोखि ओरैबायदि मानसिफोर दं ओरैबायदि स्मार्ट एक्सपार्ट माने ओरैबायदि खाथियो दा आर्निंफ्राबो मोजां जायो आरोखि फेसबुकनिफ्राय रोंगौबा बिराद गिदिर गिदिर आर्निं खालामनो हायो मोखां बिलाइयाव एडिटिं खालामनाय भिडिअ लाबो सम मोनोबा जागोन दे आं लाबोगोन दे आङो एडिटिं खालामनाय फट'सफोरनि ना भिडिअनियाथ' आंना माबोरै जायो आंना मोनसे भिडिअखौनो आङो मोननै मोनथाम माबायाव आपल'ड खालामो हा बेहाय माखासे ट्रिकफोर दङ बिरखां बर' हाबा जाबाय नामा आदा जायाखैब्ला माब्ला लागोन हाबा जाबाय रायजोफोर आंना फिसालाफ्रानो बे लाइभ भिडिअ दङ हा नैबे गस लाइट मोनसे ओमफ्राय मिथिसार OIT होननाय फैदोंमोन ना दहाय कमेन्ट खालामदों बिसोरो सानैबो आंनि फिसाला आङो हाबा जानाया बिराद गोबाव जाबाय 2003 आवनो हाबा जादों मिथिबाय हमजागौसोमोन माथो गामियाव थानायबा बै समाव ना आङो लाबोगोन दे बे फेसबुकनि फारसे भिडिअ एडिटिंखौ आं लाबोगोन फन फैबाथाय माने रिकानेक्टिं जाबाय थायो मोननैखौबो भिडिअ दे जागोन दे फट'आथ' सबसे इजि नङा होमबा फट'आवहाय एसेबां मानि फैया नोंसोर रोङोबा आङो सर्टलि खोन्थाहरनि दहायबो आङो भिडिअ एडिटिं खालामनायखौ एसे खोन्थाखाबाय नङा होमबा कालारबो नोंसोर कालार ग्रेडिं खालामनांगोन भिडिअखौबो कालारखौ एसे चेन्ज खालामनांगोन बिनिफ्राय भिडिअखौ ससे सिगांनिखौ गारनांगोन बा गेजेरनिखौ गारनांगोन बा लास्टनिखौ बिनिफ्राय स्पिडा एसे बांसिन जानांगोन आरो लोगोसे भइस जे गारां फैयो नङा होमबा आवाज मिउजिक बेफोरखौ स्पिड बारायबा अलरेडि बारा जाखायो नङा होमबा बेफोरखौ चेन्ज खालामनो रोंनांगोन आरोखि बिनिफ्राय फट'आवबो सेम फट'आ नों जेनिफ्राय खि लाया नों बेखौ मालाय डाउनलड खालामग्रा नों आपल'ड खालामनाङा बेखौबो एडिटिं खालामनांगोन बेखौ नों क्रप खालामनांगोन रेसिअ'खौ सोलायनांगोन बेसेबां गिदिराव फट'मोन बेखौ फिसासिन खालामनांगोन मिथिबाय बिनिफ्राय नोङो कालारफोर सोलायनांगोन बेवहाय माखासे खोथाफोर लिरदेरना होजायो नङा होमबा बेफोरबायदि खालामब्लानो नो प्रब्लेम हा नाय मानसिफोरनिखौ माबायदि लिरो नङा होमबा फेसबुक पेजआवथ' गोबाङानो लिरनानै होयो गोबां भिउस गोबां लाइक शेयार जायो दा बेफोरबायदिखौ फल' खालाम आरोखि गुबुननिखौ फल' खालामबानो रोङो आं लाबोगोन अब्लाबो भिडिअखौ बर' बाजैखौ खोन्थाया नालाय मिन्थियाखै मालाबा बाजैखौ खोन्था नोमबाजैयाथ' गामियावसो थायो बिनिखायनो खोन्थानो उसुबिदा माब्लाबा लाइभआव फैबा खोन्थाहरगोन आङो फेसबुकआव खोन्थाहरगोन दे आङो फेसबुकआव लाइभ फैयोथ' इजि हा नोंसोरो भिडिअ एडिटिं खालामनाया बा फट' एडिटिं खालामनाया बेनो आरो जेबो इसेबां गिदिर मन्थ्र गैया ओमफ्राय खाथि नांगोन आरोखि नोंथांमोनहा जायफोरा ओरैनो थायो 10टा फट'खौथ' इजिलि सानसेयाव आपल'ड खालामनो हायो नङा होमबा 10टा फट' आपल'ड खालामनो बेसेबां टाइम नांगौ 10 to 20 मिनिट नङा होमबा एडिट खालामनायजों जाबजों बेसेबो नांबावनायसो नङा दा ओमफ्राय फट'सफोरखौ मोनसे टाइमाव आपल'ड खालामनाङा जेनेबा फुङाव आपल'ड खालामबाय सानसु बेफोरबायदि स्टेप बाय स्टेप टाइम लानानै आपल'ड खालामनांगौ आरोखि खेबसेनो आपल'ड खालामखादो बिनिफ्राय शेड्युल खालामदो गाव शेड्युल खालामनानै दोनोबा टाइम हिसाबै 2 घन्टा फर 2 घन्टा माने शेड्युला 2 घन्टानि सिगां जाया हा 2 घन्टा नांथारगौ 2 घन्टानि उनावहाय गावनो गाव माने पाब्लिश जाबाय होमबाना बेफोरबायदि खालामनानै दोननांगौ आरोखि खेबसेनो जेनेबा 10टा फट'सफोरखौ एडिट खालामबाय नोङो दानिया एडिट खालामजोबनानै शेड्युल खालामदो पस्ट खालामनानै शेड्युल आरोखि शेड्युल खालामदो टाइम हिसाबै 2 घन्टानि एबाव खालामदो 2 घन्टा बारै 2 घन्टा बेनिफ्राय नोङो 10टा फट' खालामबानो जाबाय अब्लानो माने गावनो गाव जाबाय थाबाय नङा होमबा बाहाय फेसबुकआव सानसे थानांगौ नङा 44 मिनिट जाबाय 1 आवार थानोसै रायजोफोर 1 घन्टा रायलायनोसै नोंथांमोनजों
दा रायजोफ्रा बारा सम मोना नङा होमबा लाइभआव फैनो मोनानि समावहाय बांसिन टाइम मोनोबा बेलासिथारावहाय आङो अबथिरा टाइम फैबाय दिनै सानडेआवहा एसे फ्रिथ' बेलासियाव अबहायबा थांलाबायनाय जादों गिनानै सनेस्वर बर' आं बेंगालुरु आलसान्द्रा निफ्राय बुंदोंमोन नोंनि सहाय नांगौमोन मा प्रब्लेम जादों नोंहालाय सनेस्वर बर' नोंथां कमेन्ट खालामहर दे हायोब्ला आरो जुदि बेफोरबायदि ससियेल मिडियायाव कमेन्ट खालामजायाबा WhatsAppआव आंनो पार्सनेलि मेसेज खालामहरबानो जाबाय दा जायफोरना बाहायथ' इउटुबारफोरानो जोब नङा होमबा बांसिन जा साबसे फैदों नोंथांमोना जुदि मनेटाइज जायाखैबा सर्ट मनेटाइज खालामग्रा माखासे आइडियासफोर दं हा फेसबुकखौबो बिदिनो खालामनो हायो सर्टलि मनेटाइज खालामनो हायो मानो होननानै बुङोब्ला जोंना मनेटाइजनि थाखाय माया प्रब्लेम वाच टाइम नङा होमबा फेसबुकआवथ' माने फलोवार्स बिराद इजि नङा होमबा फलोवार्सखौ इजिलि मोनो दा इउटुबावहाय 1K फलोवार्स 1K साबसक्राइबार लाबोनो थाखाय इउटुबाव बिराद गोब्राब जायो सिगां समावहाय दा 1K नि थाखायनो नोङो फाग्ला बायदि जागोन बोरै मोनगोन बोरै मोना नङा होमबा बेनिखायनो दा बेफोरखौ सर्टलि खालामनो हाग्राबो लाइन दङ मिथिबाय आजिखालि सर्ट लामाजोंबो थांनो हायो नोङो ओमफ्राय मनेटाइज खालामखांनायनि उनाव नों मोजाङै मावलांबानो जाबाय कन्टिनिउ मावबाय थादो बेनिफ्राय माखासे साइटफोर दङ बेफोरनि थ्रुयै खालामनो हायो माने आंनाव कन्टेक्ट नाम्बारफोर दङ बिथांमोननि सासे मोजां इउटुबार दङ बिथाङा बयनिखौबो खालामनो हायो गोबांथार चेनेलखौ मनेटाइज खालामना होबाय दा बेवहाय माखासे थाखा फैसा खरस जानाय जायो आरोखि बेनिखायनो उसुबिदा जायो नङा होमबा जोंथ' गोरिब बयबो दायो जेबो खामानि गैयामोन नामा आदा माब्ला फैगोन न'आवहाय आदा आङो दिनै सानडे हा बेनिखायनो सुटि कम्पानियाव अब्लाबो फन खालामनानै लिंहरदोंमोन दहाय मेनेजारा ओमफ्राय आं थांनाय जायाखिसै आं बाहेरायाव दं होननानै थाङाखै दिनै माने आंहा दिनै लाइभ फैनायनि थांखिमोन नालाय एसे जोंना मेचिन रिपेयार खालामदोंमोन कम्पानियाव नायनांगौमोन आरोखि बेखौ दा आङो न'आवहाय नभेम्बराव थांगोन हो माने दिवाली बायनानै थांगोन आं दिवाली जेनेबा खय थारिखआव मोनथाय दिवालीया नायनांसिगोनसो दिवालीनि उनावहाय थांगोन आङो हा नभेम्बराव दिवालीया 1 थारिखआवनो गोलैदों माथो 1-2 नङा होमबा रायजोफोर आंना सेलारियाथ' 7 थारिखआवसो जायो जिखुनु जाया 8-9-10 बेनि गेजेराव आङो न'आव थांगोन आसामावहाय जायफोरा लोगो हमनो गोसो मोजां लोगो हमनो हागोन बे बारावहाय माने आङो थांबाय गोबांबार नाथाय लोगो हमाखै बै समाव रावखौबो आङो सिरियैसो थाहैनाय जायो गामियाव थाङोब्ला एबार लोगो हमलायगोन दे बयखौबो हा दावहारु बसुमतारी दायो जेबो खामानि बेखौथ' आङो रायलायखाबाय नङा होमबा जोंनाव आं नुयो आरोखि पेजफोरा गिदिर दङ माखासे बिथांमोनहा मोजां इनकाम खालामो हो रायजोफोर मानो होननानै बुङोब्ला बिसोरना भिउसबो जायो आरो फलोवार्सफ्राबो बुरजा गावजों गाव फल' खालामलायनांगौ नङा होमबा मालायनि गुबुननि भिडिअसफोरखौबो फट'सफोरखौबो लाइक कमेन्ट खालामना होनांगौ गावजों गाव सापर्ट खालामलायाबा आरो सोरथो खालामबावनो नङा होमबा दा जोंना गावबा गाव थांबाथाय थांबाय रावनिखौबो नायला नङा होमबा बेबायदि थायो बिदि नङा आरोखि नाथाय बिदिजों रावबो ग्रथ जानो हाया सोरबा सासेल' ग्रथ जालांबा जानाय नङा बेनिखायनो गुबुनखौबो हायोबा एसे सापर्ट खालामफालांनांगौ जाहाथे बेबो फैथों नङा होमबा मोनसे लाइक थुनानै सोरनिबा फट'आव खनसे क्लिक खालामनानै भिउ खालामनायनिथ' जेबो टाइम नाङा 1 सेकेन्डल'सो नांगौ मोनसे फट'खौ क्लिक खालामनानै नायनो नङा होमबा बेनिफ्राय लाइक होबानो जाबाय हायोबा एसे कमेन्ट खालामदो शेयारखौ खालामनो गोसो दंबा खालामबानो जाबाय बेबायदि नङा होमबा नोंथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ बोरै मोनगोन कन्टेक्ट नाम्बार आं दा होगोन दे दसे थानानै बेहायनो होगोन लाइभआवनो कन्टेक्ट नाम्बारखौ आं गोबां शेयार खालामबाय जोंना रायजोफ्रा लानो रोङा हा आङो अनेक भिडिअसफोरावहाय होबाय आं माने अपेनलि खालामा होननानै बुङोब्ला बयबो आजां गाजां फन हरोना माने नांगौबाबो हरो नाङाबाबो हरो माखासे मानसिया बिनि थाखायनो अपेनलि होनाय जाया अब्लाबो होबाय आं गोबांथार माबायावहाय भिडिअसफोरावहाय दासान्दि होथ'वाखै आङो
माने आङो जे भिडिअफोरावहाय आङो कन्टेक्ट नाम्बारबो होगोन मबाइल नाम्बार होगोन होननानै बुंदों बेफोराव आङो होबाय आरोखि कन्टेक्ट नाम्बारखौ आरो आं मेसेज खालामहरजानो लुगैयो WhatsAppआवहाय फार्स्ट टाइम लाग्रोजानो लुगैयो मानो होननानै बुङोब्ला आं बेलासियावल'सो सोलाबखायो नालाय मोनाबिलियावसो मोनायाव ओरै 8टासोआवसो सोलाबो 8टा 9टा 10टा बाहाय मोनायाव एनि टाइम सोलाबबाय आङो हरनि समावहाय आरो जोंनो जे बेंगलर बड' वेलफेयार एस'सियेसननि फेसबुक पेजआवबो रायजोफ्रा लानो रोङोबा मोनो हो कन्टेक्ट नाम्बारखौ बाहाय जोङो लेटार हेड शेयार खालामोना लेटार हेडआव अनेक खोथा लिरनानै शेयार खालामो बेवहायबो गोबांथार मानसिफ्रा लानो रोङा आरोखि जोंना फेसबुक पेजआ 10K नि एबाब जाहैबाय फल'वार्सआ BBWN आ बेवहाय बेनिफ्रायबो लानो हायो नोंथांमोनहा बाहाय जों लेटार हेड जे शेयार खालामो बाहाय प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनि नाम्बारा रोखा होनानै दंखायो मिथिबाय बेनिफ्रायबो लानो हायो 50 मिनिट 47 सेकेन्डस जाबाय रायजोफोर 60 मिनिट थानोसै हो रायजोफोर अननानै दसे थाबावदो बयबो लाइक खालामनानै हो रायजोफोर आरो हायोब्ला गोसो दंब्ला शेयार खालामनो हागोन शेयार खालामनायखौ आंथ' फर्स खालामनो हाया नङा होमबा नोंथांमोनखौ दा लाइक खालामनायखौथ' नोंथांमोनखौ खावलायनो हायो नङा होमबा लाइक खालामना होबानो जाबाय हायोब्ला माने अनेक खम फैदों आं फैबाय थानाय जाया नालाय लाइभआव बिनि थाखायनो रायजोफ्रा बारा मिथियाखै आङो अब्लाबो माने माबादोंमोन शेयार खालामदोंमोन दहाय मा होनो कमिउनिटि टेबावहाय लाइभ फैगोन एकथायाव होननानै ओमफ्राय आंबो फैनाया एसे लेट जादों जायफोरनो कन्टेक्ट नाम्बार नांगौ आं होनानै हरनोसै रायजोफोर खोन्थाहरनि आङो दे रायजोफोर रेडि जा सोर सोरनो कन्टेक्ट नाम्बार नांगौ जा साबसेया लायो लाबानो जाबाय आंनि कन्टेक्ट नाम्बारा WhatsApp नाम्बार हो सिगांग्रो WhatsApp मेसेज खालामग्रोनांगोन हो डाइरेक्टलि कन्टेक्ट दा खालाम अननानै प्लिज मानो होननानै बुङोब्ला गोबां फन फैयो बिजि जायो एखमबा मेसेज हरग्रो मा खोथा रायलायनांगौ बिनिफ्राय आङो टाइम होगोन बे समावहाय रायलायहरजायो मिथिबाय आङो कन्टेक्ट खालामगोन नांगौबा नङाबा नोंसोर कन्टेक्ट खालामगोन नङा होमबा आङो रिप्लाइ खालामहरगोन एट टाइमाव कल खालाम होननानै दा लादो दे नाम्बारखौ रायजोफोर आंनि WhatsApp नाम्बारा बेनो कन्टेक्ट कलबो जायो 6000412452 आं खनसे बुंना होबावनि 6000412452 जाबायना रायजोफोर आङो दे लाबोना होगोन जायफोरनो फेसबुकनि नांगौ बा इउटुबनि नांगौबाबो इउटुबनिखौ लाबोना होगोन जाबाय दे माने भिडिअसफोरखौ आं रेगुलारलि लाबोगोन नाथाय भिउस जानांगोन भिडिअसफोरावहाय भिउस जायाबा गोसो बायो नङा होमबा लाबोनो बायो ओरैनो मेहनतल' जायो मोनसे भिडिअ खालामनांगौ एडिटिं खालामनांगौ खमावबाबो 3 घन्टाया लाखा नङा होमबा आपल'ड खालामनायजों जाबजों 4K भिडिअ बानायनानै जुदि सोयोब्ला बिराद लेट जायो आपल'डिंआवहाय आरो जोंना मबाइल इन्टारनेटसो नालाय बिरखां बर' BBWA अफिस बोरै थांजायो BBWA अफिसा नोङो जुदि बेहाय फैनोबा जों कन्टेक्ट खालामग्रो नङाबा अफिसाव जेबो गैया बाहाय रावबो थाया माने जोङो नांगौबाल' थांनाय जायो नोङो गुगोलाव सार्च खालामबानो जाबाय बड'लेण्ड गेस्ट हाउस बेंगलर बेखौ लिरबानो गुगोलाव मोनगोन बेनो जोंनि लकेसना बाहायनो दंखायो आंनो शेयार खालामखादों आरो आंनाबो भिउसआनो फैया भिउस फैयाबाबो खस्थ' खालामबाय था फैगोन लासैनो जायफोरना भिउस फैयाखै आंनाबो फैयामोन नङा होमबा आरो दाबो फैया माखासे भाइरेल भिडिअबाल' फैयो अब्लाबो आं जबरदस्त बानायगासिनो भिडिअसफोरखौ मेंनानै थायाखै दा
आं बांद्राय माने बखिनाय भिडिअफोरखौ बानायनो बायो रायजोफोर गाज्रि मोनलायनाय जायोना नङाबाथ' जागौ आंबो बानायनो हायो बेफोरबायदिखौ उसुबिदा मोननानै बानायनाय जाया माने रायजो अनेक इउटुबारफोरनो एसे फिसाल' माबानांगौ नङा होमबा बार मोननांगौ अब्लानो बिसोरो मालायनि फारसे भिडिअ बानायो दा आंनो जेसेबांखिनि बानायो भिडिअसफोरखौ लाबोयो नङा होमबा चेनेलाव बियो जोंना प्रुफनि गेजेरजों प्रुफजों लोगोसे बानायनाय जायो नङा होमबा बेबायदि आरोखि दावहारु बसुमतारी बाय बाय आदा आं दोनथ'नोसै दे अके थेंक इउ दिनैनि बे लाइभ स्ट्रिमावहाय आंखौ मदद खालामफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम आरो 5 मिनिट थाबावनोसै आंबो बिनिफ्राय दोनथ'नोसै मानो होननानै बुङोब्ला जोंना रायजोफ्रा बारा मिन्थियाखै दिनैनि लाइभखौ अब्लाबो फैबाय नङा होमबा बिदिनो सम सम फैनो नाजानोसै आङो सानडे फैनो बिरखां बर' बिल्डिं बानायदो नामा अफिसखौ बिल्डिं जाथ'वाखै हा दा ओरैनो सिम्पलसो जोंना माने बड'लेण्ड गेस्ट हाउसनि हायावहाय माखासे मानसिफोर थायो स्क्रेडारफोर बा बे बाउन्डारिखौ नायग्रा बड'लेण्ड गेस्ट हाउस लुनो थाखाय जे हा दङ बेखौ नायग्रा बिथांमोनहानो गेस्ट हाउसखौ देनां नायगोन नङा होमबा दा बिसोर थायो बेहायनो जोंनि मोनसे रुम दङ दा बेखौनो जों अफिस लाथ'नानै दं आरोखि दा जुदि बड'लेण्ड गेस्ट हाउसआ जुदि बिल्डिं गिदिर लुफुङोबा बेहायनो जागोन जोंनाबो पार्मानेन्ट अफिसा दा जाथ'वाखै आरो जनालि बर' दे बयबो थांनायनि सिगां लाइक खालामनानै हो रायजोफोर सोरबाफोर थांनो गोसो जाबायबा नो प्रब्लेम हा बयहाबो खामानि थायोथ' जनालि बर' फैदोंमोन दा बबेनि नोंथाङा 4 मिनिट दा जायफोरना जुदि मा होनो फेसबुक बा इउटुब नङा होमबा मोननैबो वाच टाइमफोरा खालामनो हाया साबसक्राइबार कमप्लिट खालामनो हाया बेनि थाखाय जुदि माबा मोनसे हेल्प नांगौबा आंजों रायज्लायनो हागोन आङो लाइनखौ खोन्थानानै होगोन आरोखि दा आङो भिडिअसफोराव खोन्थाथ'ला दिनै नोङो फेसबुकआवहाय वाच टाइमा जोबोद गोनां जागोन दे नेक्स्ट रबिबाराव लोगो हमगोन दे आं फैफिननो नाजागोन दसेब्लाबो फुंनि समाव बा बेलासिनि समाव नोङो जुदि वाच टाइम कमप्लिट खालामनांगौ 60,000 मिनिटखौ गोबाङानो हाया बेखौ नोंथांमोनहा माने सानसे साननैयावनो खालामनो हायो आरोखि आं दाख्लै भिडिअ आपल'ड खालामदोंमोन ना आङो सप्ता खनसे टाइम होदोंमोन वाच टाइमनि थाखाय दा बेखौ आं साननैनि गेजेरावनो वाच टाइमखौ कमप्लिट खालामदों नोंथांमोनहाबो बिदि खालामना लानो हायो आरो हा बेनिफ्राय आं मोननै जाबाय बेफोरबायदि वाच टाइम कमप्लिट खालामनाया फेसबुक पेजखौ साननै बा सानथामनि गेजेराव मोनसेया जादों बेनिफ्राय मोनसेया दाख्लैना साननैनि गेजेरावनो आंना 60,000 मिनिट वाच टाइमा कमप्लिट जादों दा बेखौ फुरा खालामनो थाखाय 1 घन्टानि भिडिअ नांगोन मोनसे नोंनिनो अरिजिनेल भिडिअ नांगोन नङाबा उसुबिदा जायो बेनि थ्रुयै बानायनो हायो आरोखि रायजोफोर जेबो नङा इजि नाथाय एसे खरसा गारनांगोन बे आंनि थ्रुयै जाया सासे मानसि दङ आंनि लोगो बिसोरनि थ्रुयै बानायनानै लानो हागोन आरोखि वाच टाइम कमप्लिट जाखांनायनि उनावसो मनेटाइज जागोन नालाय मनेटाइज जायोबासो नोंथांमोनहा आर्निं खालामनो हायोना नङा होमबा आंबो दोननोसै आंहा नाइट डिउटि दं आं उन्दुना लानि बाय दे जाबाय दे उन्दुना लाबानो जाबाय नाइट डिउटि दङब्ला मोजां खोथा दा रायजोफोर दिनैनि बे लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानाय गासै रायजो राजा आंनि भिडिअस नायगिरि आंखौ मदद होगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो बेजों लोगोसेनो आङो 60 मिनिट कमप्लिट जानाय लोगो लोगो बे दिनैनि लाइभ स्ट्रिमखौ दोनथ'नाय जासिगोन रायजोफोर मिजिंथियो नोंथांमोनहा इयुन समफोरावहाय बेबायदिनो आंखौ सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै दा नोंथांमोननि सापर्टनि अनगायै जेबो खामानि मावनो हाया बेनिखायनो नोंथांमोननि अननाय आरो सापर्ट खालामनायखौ अराय सम नांबाय थागौ आंनो दा आं बेनिखायनो बयखौबो हेफाजाब होनो थाखाय सिगांबोयो जेरै नोंथांमोनहा आंखौ मदद खालामो आंबो गुबुनखौ मदद खालामफिननो थाखाय आङो अराय सम गसंनानै थायो आरो रायजोफोर दा 1 मिनिट दंबावो 1 मिनिटआथ' जानोसैयानो नङा होमबा रायजोफोर दा थांनायनि सिगां बयबो खनसे लाइक होनानै थांबानो जाबाय रायजोफोर लाइक होनानै बयबो ओंखारलांनो हासिगोन जोब्बायानोसै टाइमा 23, 24, 25, 27, 28,
29 30 सेकेन्ड दंबावो रायजोफोर बेनिफ्राय आं फोजोबथारसिगोन दिनैनि लाइभ स्ट्रिमखौ आं नेक्स्ट रबिबाराव फैनो नाजागोन माने दा आं फैबाय थानाय जाया नालाय दे बाय बाय सार माने फैबाय थानाय जायैखाय रायजोफ्रा मिथिथ'वाखै बेनिखायनो आं सानडे नाजानोसै एसेब्लाबो टाइम होनानै फैनो अब्लासो माने फैगोन नङा होमबा रायजोफ्रा बाय बाय दे बाय रायजोफोर दिनैहाय बेखिनियानो दिनैनि लाइभ स्ट्रिमखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय रायजोफोर गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय थेंक इउ रायजोफोर टेक केयार दोनथ'बाय रायजोफोर बाय आङो फिनिश खालामसै हो रायजोफोर दिनैनि लाइभखौ दोनथ'बाय आङो फोजोबबाय हो रायजोफोर फोजोबनाया एक सेकेन्ड